एन्टारटेनमेन्टनि हिनजाव जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टआ होलाबायखा मिथिबाय। बे भिडिअखौ नुनानै आङो जोबोद मिनिनो ओंखारदों। खोनासं एबा सासे हाबा जाखानाय हिनजाव सासे हाबा जाखानाय हौवा एबा सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायनाय थायोब्ला हिनजाव लालायनाय थायोब्ला गुबुन हिनजावजों फट' लालायोब्ला गुबुन हौवाजों फट' लालायोब्ला माबायदि खामग्लिलायनाय फैयो नै बेबायदि जायो आरोखि। एन्टारटेनमेन्टनि हिनजाव जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टआ होलाबायखा मिथिबाय। थांनानै बुद्रुहैजागोनबो मिथिबाय आंजों। फिसाइजों फट' लाजानो बायो जानला मोनला खानानै दोनबानो जायोना। आं नोंनि फिसाइजों मिथिबाय फट' लानो होननानै आं लायाखै मिथिबाय। नोंनि हौवायासो आंजों लादों जानांगौ मिथिबाय। मेल्ला सिख्लाफ्रा फट' लाफायो बेनि फिसाइजोंहाय। आंजों सोर फट' लायो सोर फट' लाया आरो मानो बेबायदि पस्ट होनांगौ। आंखौ बदनाम खालामनो नागिरखा मिथिबाय। मोनगोनबो थांनानै दोखो दोखो मिथिबायना। आंखौ माथा गरम दा खालामखा जानला मोनलानो। आंनि लोगोफ्रा मा सानजोबखो बेखौ हो आंनि गोसोथोनाया मा साननांगौ बे फट'खौ नुनांगौबा। आंजोंनो भिडिअ कल सानफ्रोमबो भिडिअ कल रायलायो आंजोंनो फन रायलायबाय थायो आरो आं बेबायदि जानला मोनला आं रावखौबो बेबायदि पस्ट होनानै जानला मोनला बेरायलाबायनो सोरखौबा गोसोनोबो आं हाखाया मिथिबाय। जानला मोनला बेबायदि जाहोखा मोनगोनबो थांनानै बेदलाफैगोनबो। नोंनि नाम्बार नागिरगासिनो आं नाम्बारखौ मोनाखै आं खिन्थु होनखायो आं सोबाहायजोबगोन आं मिथिबाय। बुग्लिहैगोनसो खोथा गैखाया। जानला मोनला मानसिखौ बेबायदि बदनाम खालामजाया मिथिबाय। खनसे बदनामा थांबानो बेसेबां थाङो जों हिनजावफोरना मिथिबाय। हिनजाव मानसि जोङो मिथिबायना। गाव गावबागाव हौवाखौ सामलायनानै ला आरो आंजों नोंनि हौवाजों जेबो कानेक्सनबो गैया मिथिबाय। आंखौ बदनाम दा खालामखा मिथिबायना। आं मिनिबायबो थादों। सोरबाया गावनि हौवाजों फट' लानायनि थाखाय फेसबुकआव पस्ट खालामनाय सोरबा हौवाया गावनि हिनजावजों फट' लानायनि थाखाय फेसबुकआव शेयार खालामनाय सोरबा सिख्लाया गावनि मोजां मोननायखौ दस्राया मोजां मोननायनि थाखाय फेसबुकआव स्ट'रि दोननाय नै बेफोरबायदिया जालायो आरोखि। थिग बिसोरनोबो बेफोरबायदि जालायदों आरो जेबो नङा बेफोरबायदिया जाफ्लेबाय थायो। मा होनलाय एसे बिथांजोनिखौ खुगा बारा देखायद्रानाय नुदों एसे खम खालाम। गाज्रि नुजायो बेबायदि बर' सावथुन मुलुगाव ओंखारग्रा मानसिफ्रा बांद्राय खुगा फोरायोब्ला गाज्रि नुजायो। गासैबो फिल्म गाग्रा सिनेमा बानायग्रा हिनजावफ्रा एक्ट्रिसफ्रा मोजां नङाब्रा बेफोरबायदि होनजानायनि जायो आरो। बिनिखायनो खुगाखौ खम खालाम ससियेल मिडियाखौ खुगा फोरानो नाङा बेफोरबायदि बुंनाङा आरो आंनिफ्राय बेनोल'। रायजो राजा नोंथांमोना मा बुंनो बेनोसै दिनैनि भिडिअआ। रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट चेनेलाव गोनांबा साबस्क्राइब खालामनो दाबाव।